थांनाय 14 तारिख जोंनि छात्र संगठन TWF जोंनि मानिकक ककबरक न रोमान स्क्रिप्ट बाय माखायनि राजभवन अभियान खालायलायखे आजराव आटकाखायै पुलिसनि पक्ष থেকে ব্যারিকেডनि বাইরে থেকে जोंनि स्टुडेन्ट रकनो जेबाबे टियार गेस रक ताई लाठी चार्ज रक khaijakkha abo khlaijak mani yagulo chini nukhana rok khorok badese chini student rok GB hospital admitted tai khorok jato belai keno sago duku mankha abuni bagui 14 jona total उनका कियाबा 14 जना बिसिङाव खरक बांगा बेलाय केनो दुखु मानखा उनगे जों आबुनि प्रतिबाद जों चिनि बर' रकनो से उल्टा चिनि बुमुं रक से उल्टा जों अर कय जना तक चिनि बुकु गीता बुकु छरनिला आं अबाहायके जोंनो से उल्टा केस बुजागने आइनि का जोंनो बुजागनाय तैसे जोंनो केस बो मासानाय अबाहायके स्टुडेन्ट रकनिबो 6-7 जना रकनो बाहायनो केस खालाय मोनबाय इनके आबो नितुइनो जोंनि अर NCC थानाव मा हायके आबोनो सालायनानि ताय सवाल उंलायनानि बागै इनके आबोनि बागै नरक तैताम व्यवस्था नाहाका नरम पक्ष থেকে কোনো নরম কোনো ব্যবস্থা নাহাকা যে কেস র ফাইনা আপতির কোনো প্ল্যান দত जों केस पाल्टा केस मारिखा कारण मियाव चिनि कायसा निउज चैनल इंडिपेंडेंट ओ निउज चैनल होइते चिनि तिप्राजक रकनो और चिंती प्राजक सी माहिंजने और TWF या ती प्राजक रक प्रेस मीट खाइमानी पूरी प्रेक्षिते जे चाइनीस आंटी रखने जोंनो बेलाय के बेंगो khaijakkha जों इंडियान नि बरक जों इंडियान न तंगै तां जों चाइनीस आखाय तो माखाय आपने बागै जों केस माखाय क्या जों केस खायने नि जों तिनो NCP ताई इंजुर्ड नाय रक कोनो कमप्लेन रख द खायका इंजुर्ड नाय रकबो कमप्लेन खायका बरक केस दिखा ताइसा सबने अगेंस्ट पुलिस रकनि अगेंस्ट पुलिस रक से बुंगाय जोंनो पुलिस रक से ब्रंनो बुं लाथा सास खायो अपनि बागै टियार गेस रिवय बर गोबां मा दुखुमान जाबाय था मकल खामियांका लामा रख हरमायांका गोबां मा दुखुमान का ताय ब्रंनो लाथा सास बखायका ताय माइकिं सिगांबारिया तो जानोग्रा नांमानि माइकिं खायना नांमानि जों जे ताबो नरक अरनखौ दुलियाखै नरक न जों टियार गेस ने किबा लाथा सास किन्तु अबाहाय तो कोनो माइकिं खालायजाय साजाय आटका खाय बरक जे अबखायमन मुगजाखा ताइबो जोंनो लासि मासिं जाखायगा जतो से माताल जों जतो से माताल माने बरक आरोबो साका सुवाग नंगै माताल जतो से चिनि छात्र रक चाराय क्लास 6 7 पढनाय रक थायो भाषा आन्दोलननि बागै बरक से माताल फु आसक चाराय ताइसे जंगि मिसिल नि साव जंगि जानुवारि गोबां मालासि मासिं जोंनो खालायगा आपनि बागै जों बेलायखेना सेलेंगो जों बेलायखेना आपनो कन्डेम खायो कारण जों कुनो दिनो जंगि बया सुवाग नंनाय बक्रै जों माताल जों गसिउ बबतै माताल हंगाय चिनि कक ब्रक रोमान स्क्रिप्ट बाय कक ब्रक न सैना बागै जों मातालंगो अथस जों सुवाग नंगै माताल उन्या आ कक न जों सानानै नायो आपनि बागै जत्तो नाय तंनाय ता खुब रक ओ जत्तो बरक नां अपनो कयना मुजों फायदि जों जत्तो थानजाया प्रे बाक्साकै चिनि मानि कक ब्रक न रोमान स्क्रिप्ट बाय सैनानि बागै जों आन्दोलन न जत्तो सानै नरक फाइनै दिन दग के रोमान स्क्रिप्ट न तैनै नरक के बतेबक आन्दोलन बा सभा खायना दा जों सभा खायनाय सुदु बुरैसिमि चिनि तिप्रा हास्तेनि जत्तो बुरै रक्सिमि खाय जों राजभवन अभियान खाय जों किछु दिन बिसिंनो प्रेस मिट ने बिसिंतै जों आबो साखलाय दिनाय जों सुदु बुरैसिमिसे जों आरो TWF हिलिया दे तिप्रा हास्तेनि बुरै जत्तो फास पाइबे जिदि जों आ रोमान स्क्रिप्ट मानि कक बरकनो रोमान स्क्रिप्ट बाय सैनानि बागै जों आन्दोलन कतर खायनाय आसकना हामबाय चिनि बुकु गीता दाउन नंगो जों कक